जायनो जोंना ओइ संबावबायसो संसनबावबायसो माला माला आलु मोननैसो हाबाय नै लादु होनां नै आलुआ हागासिनो नै ओंख्रि संग्राया दाखालै खावलाय खामजादों मानेखासो जालायबावबाय अमा बेदर संबोदों आङो बेखौ मानेखासो जानोसै नामा नोंना दाखालै बिउटि पार्लाराव देलायहैनाया नायनि दे मोजां सं ओंख्रिया अमा बेदर संहोदों बनानो गंनैल' बुरजा लायना होफै आरो प्लास्टिक सावजोब्बाय अरखि ओंखाम मोनो ओंखाम ओंख्रि बेखौ दोननो लायाखै संबानो रायो नालाय ओंखायनो नोंखौ एरनो दोनो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो नैबे आंखौ साबस्क्राइब दा खालाम होनदों बियो खावलाया खामब्रबजोब जाबाय